सराइबिलनि बसगावआव अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गेनाइजेशना सेथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो साखाफारा। गसाइगावनि बसगावआव जानो गोनां अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गेनाइजेशननि सेथि बोसोरारि जथुम्मानि खामानि मावनाया 90% जाफुंसारबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गेनाइजेशननि बानजायनायाव नबेम्बर दाननि 26 आरो 27 खालार खालि गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंगोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन, लोगोसे बेंस्लायग्रा मोसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों खुंफुं आफादा। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। बे स्टेज बानायनाया जाहैबाय गिबियावनो आङो रायजो राजाफोरखौ गोजोननाय लाहरबाय। बे स्टेजआ बानायदों जोङो जोंनि भलान्टियार फोर्स एक्स भलान्टियार फोर्स अर्गेनाइजेशन। बियो गाबोन फैगौ 26-27 नभेम्बर खालि जोंनाव साननैनि हाबाफारि लानानै जुथुमनाय जागोन। बेनिखायनो बे स्टेजखौ बानायदों आरो स्टेजआ जागासिनो दं। दा नैबे 12थासिमहालागै बे खामानिया जाफुंजोबगोन आरो गासिबो जाजोब्बायानो। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो सानो जाहाथे बे साननैनि हाबाफारियाव 26-27 नभेम्बर दिनावहाय लैहोर फैनानै जोंनि नैबे हाबाफारियाव जोंनि मेल मिटिंखौ हेफाजाब होफैयो आरो जाहाथे जोंनि साननाय जोंनि रायलायनाय गासिबो बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिन्थिलाङो। दा बेवहाय रायजो राजाफ्रा जोंनाव फ्राय 15,000सोआ जाफैनो हागौ आरो जोंनाव अनेकथा प्रब्लेम जानानै थाबाय। दा खेथि बारि देखांनायनिबो सम जादों आरो माखासे धोरोमनि जेरेखम खृष्टान धोरोमनि बिसिनावबो जोंनि खाथियावनो सिलभार जुबलि जागोन, गल्डेन जुबलि। बे जुबलियावबो माखासे बिसोरो हमथानाय लानाय जानोसै। 27 थारिखआवनो बिसिनाबो प्रग्राम आरो जोंनाबो गेवलां मेला 27 थारिखआव प्रग्रामा। बेवहाय एसे खम जानो हागौ, नङाबा बांसिनबो फैगौमोन। नैबे जोंना दा बेनो खाथि खालानि गासिबो मानसिफ्रा फैजोबगोन आरो गोजान गोजाननिफ्राय प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो 100 जन हिसाब लाहरदों। प्रत्येक आन्सलिक डिस्ट्रिक्ट आरो लकेलनि बेफोरखौ लानानै 15,000सिमा जाहैनो हागौ। दा बे मेलजोंनो जोङो जोंनि नंथारगौ थांखिया जाहैबाय जोंनि बर'फोरनि गोदोलांनाय। बिथांमोनहा जोंनि बर'फोरा माने गावजों गाव मोजां मोनलायै, गावजों गाव नारा नाथा। दा बेफोरखौ जोङो दा जोंनि फैगौ समाव जाहाथे खौसे जानानै जोङो गासिबो जोंनि रायजोखौ जोंनि नैबे बड'लेण्डखौ जाहाथे मोजाङै खुंलांनो हायो, बिटिसि सरकारखौ हेफाजाब होयो आरो गामिनि रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौ हेफाजाब मोनो आरो माखासे नैबे जेनेरेसन गोदान फैगासिनो दङ। बे जेनेरेसनावहाय गथ' गथाय दानि देलों सेंग्रा सिख्लाफोर निसा जानानै गाज्रि हाबा मावनाय आरो फरायनायाव गैया, फरायनायखौ बार होनानै जानाय लोंनाय निसा खालामनाय बेफ्राव बांसिन दङ। बेफोरखौ होबथानाय आरो फिसा गोनां हिन्जावा सासे बिसि फिसा गोनां हौवाखौ लानानै थांखारनाय आरो सासे हौवाया बिसि फिसा गोनां फिसा फिसौ गोनां सासे हिन्जावखौ लानानै खारनाय बेफोरखौ जोंना होबथानायनि मोनसे जोङो थांखि लादों जाहाथे जोंनि बर'फ्रा बेबादि जाया। बे साननैनि हाबाफारियाव जोंनाव आलासि महरै फैगोन। गाहाय आलासिया जाहैबाय डक्टर फुकन बर'। बिथाङा गोदोनि बे भलान्टियार फोर्सनिनो चेयारमेनमोन आरो सासे रिटायार प्रफेसर सनाराम बाग्लारि। बिथाङा बै समनि कनभेनरखामोन
बिथांमोनखौ हांख्रायहरदों आरो बेनज्लायग्रा मुसाहारि NBCC नि प्रिन्सिपाल दा बिथांमोनखौबो आरो बेजों लोगोसे आरो गोबांफोर दंबावो बिथांमोनहा फैनानै जोंनि नैबे मेलखौ खुंनायाव हेफाजाब होफैगोन आरो बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायोदि जाहाथे लैहोर फैनानै बे नैबे जोंनि भलान्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बे कनभेनसनाव फैनानै हेफाजाब होफैयो बेखौनो आं रायजो राजाफोरनाव खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।